आयंआबो हौवाफोरजों समान समान खाफादोंसै लामा फेन्नायाव। हेलौ रायजोफोर, दिनै आङो दंफैयोलाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आनन्द प्राइमारियाव गोग्लैनाय जमुनागुरि सिलबारि गामि, ओमफ्राय मावजि दखाननिफ्राय मालिबिथा बारस'ग्रा लामाया ओरैबायदि डेमेज जाबायमोन। दा बे लामाखौहाय सेन ग्रेभेल होनानैहाय मावगासिनो दं आरो बे लामाया ओरैबायदि डेमेज जाबायमोन आरो ओमफ्राय दा नैबे लामाखौहाय सेन ग्रेभेल गारगासिनो दङ। ओमफ्राय दा गारि फैजाया सारन फैगासिनो। ओरैबायदि गाज्रि अबस्थाखासैमोन आरो लामाया। ओमफ्राय दा बेखौ सेन ग्रेभेल गारगासिनो जमुनागुरि सिलबारि गामि, बे मावजि दखानजोंहाय मालिबिथा बारस'ग्रा लामा दा बियो। रायजोफ्रानो फेहेरना लाखोना माखो? रायजोफ्रानो ओंखारनानै गावसिनो फेहेरना लाबाय आरो दासो मोजां जासिगोन लामाया। जायगायाव हाबखायो दे। ओरै फेहेनबोजोब्बाय ना, फेहेनबोजोब्बाय आरो ओरै फेहेनलांगासिनो। आयं, नोंबो फेहेनदों? हा? नोंबो फेहेनदों? आयं हौवा गैया? गैया जोंहा रावबो, आं नुथार। दे गोसो हाबनानै फेहेननो आयं। आयं, लामा मोनना माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोआव माबायदि मोनदों बे लामाखौ मोननानै? आयंआबो हौवाफोरजों समान समान खाफादोंसै लामा फेन्नायाव। ट्रेक्टर गंसेया बेयावनो गोलैजोबखायो आरोखि, ओरैबायदि गोथौसिमोन लामाया, हाखर जानाया। दासो ग्रेभेल जानानै एसे रेजेंसिगोन। आनन्द प्राइमारि जमुनागुरि सिलबारि गामिनि लामा कमप्लिट जाबाय लामाया। एकदमबारे 1.5 किल'मिटारसो जागोन। ओरैबायदि लामाखामोन बियो, फेन्दाफा गोथौ दंखायोमोन साइडआवहाय। ट्रेक्टर गंफाया ख्रोबल' हाबजोबखायोमोन जायगायावनो। एकदमबारे जायगा मैदेर दुगैग्रा बायदि गोजासोमोन। बे लामानिया? औ, आं दहननिफ्राय दंफैयोना।
लामाया बिराद मोजां जाबाय ने सिगां माने बेफोरबायदि थाबायनो हायामोन आरो जों हान्थुसे थाङोमोन हाब्रुआ अखा सानसे हाबायथाय माने साइकेल टेबोलाव नांथाहैयोमोन आरो हाब्रुआ बेफोरबायदि थाङो ओमफ्राय दा टिचारनि अननायाव नै जोङो बे लामाखौ मोननो हाबाय सेन्ट ग्रेभेल फुलमुनब्लाबो दा दैज्लांसेखौ आरामसे सोलिनो हासिगोन आरो बिराद गोजोननाय मोन्दों बे सिलभारनि गामिया रायजो राजाफ्रा मा होनो बयबो सय नांगौलैसोलै जोब्बाय दानो जोब्बाय स्किम गैयालासेनो आनन्द प्राइमारि जमुनागुरि सिलबारि गामिनि मावजि दखानजों मालि बिथा बारस'ग्रा बे लामाया कमप्लिट जाबाय स्किमबोथ' नंखाया जोंनि 16 नं निसिमा ब्लक UPPL आ स्किम गैयालासेनो नैबे लामाखौ मावदों नोंथांमोना नायदो ओरैबो ओरैबो कमप्लिट जाबाय बियो दा